मियालाय थांनाय साल सरस्वती मतानि साल एलिजा देब्रमा मुङै खरकसा परिनाय जों क्लास 12 परि तंनाय ब आरों नगनि न खरकसा टीचार बाय बरम फ्रेजांना नायमानि खुक सित्रा साजाकमानि आबनो तिनि ब गाहाम करं हामै फायमानि यागुल सुक्रुबै सायखना रेखा पाते मुङा सायमानि देब्रमा थानि स्पोक पार्सन लॉयर एंथनी देब्रमा ब थाङै नायखा फायदिसों बेनो खुक दैब जों कक खाना लायानो ब पाते मुङा कितिंगै तामु कक साना नायखा जों किसा बेनो खुक दैब कक खाना लायानो তিনি বেলেগै খামানি साल हनी मानो कारण तो मंखाय जों जतन तिप्रासारक खा थानसा याप्रि कायसा जों जतन सिसाना नांनाय थानसा खाय तंना नांनाय हनी जों सालाय फायलै आगिन सिनि ताइसिनि दफारावनो फियंना बागै जों खूब चायतुगै बो दङ ते बुबगरा स्वयं बो तिप्रासारावनो फियंना बागै तिप्रासारावनो जास्टिस होना बागै जेता डिग्निटी बाय जों डिग्निफाइड लाइफ बायके तंमानाय सिनो हा साका हनै बो सभा अंकुर फायजाक आ जरावो सुदुसे तिनि जों सिनि बुखुक एलिजा क्लास 12 परि तंजाव बो खरकसा खुवाइनि जाम बाहावर साइडनि ब सेक्रेटारि संग रजाक आ स्कुल सरस्वती पूजा खायनानै हनै तिना सुमन चक्रवर्ती हिमानी ब तिना जागनि ब ट्रांसफार खाय रहजाक गणसराव किन्तु गणसर द ब जागाजिनि हंकाय आमनि यागलो ब ओ स्कुल फायो फायमान यागलो तिनि सिनि बहु ब्रिलियंट छात्र छात्री बो टीचर बा फायके बनो खुलुम का कोका आसक बासे बो तिनी एडवांटेज नावै जे तिप्राजक नुगुई बो तिनी रफ्रे सुफ्रने खायके खायमे यागुलो तिनी सिनि बुखुक लासि जांमा बाय किरि जांमा बाय नगो फाय बो बिथि साखा उलोसे बो नग रगो बता समय बिनि नन बरो बाय संजाको जागसे आं बिथि साय पायके हनै तिनी बो और हॉस्पिटल ता मेडिसिन वाटर क्लाइजाक ताबो साना मुसुङो बरि रग न आं पार्टिकुलर साना मुसुङो नरक सराय फानंथु नरक ता किरिदि नों क्लास 12 परि सुदु नों किरुइ मासा न कक सारै हंगा काय आ एजुकेशन माने जों जे परि तंमानि आबो जोंनो तामो एजुकेट खायके तिनानि तिप्राजो रगनो साना मुसुङो सिन बुखुरनो साना मुसुङो न क्लास 3 4 5 पानो परि तंथु सिदिनि राइट न चलारक मास्टर बनि इल इंटेंशन बाय नि बसाक तफाना तांखा काकाय न बिनि एगेंस्ट केस खायरि मानु आबन बागै नर कोन दिन ताकिरिदि केबो जुदिन सामु सित्रा तांना नायखा बसाक तांखा जे कोन फाना तांखा नन इल इंटेंशन बाय नन ट्रैप खायना नायखा प्रेशर खायना नायखा आम लगे लगे नरक आबा हेके बिथि चाय ओइ लगे लगे आ जागाव न बोल गई नर आ मास्टर ने एगेंस्ट किबा जे कोनो बरन एगेंस्ट नर आबा हेके कंप्लेंट खायदि तै ना खाका बन थाप्रा रिदि बस कागो न ए आबा हाय संना नांगु किन्तु नर लासि जामो बाय दखान नामो बाय बिथि रसावै आबा हे तांदि तामखाय तिन अबन कायसा कक सिनि बुरि रक सिनि बहु रक खूब इनोसेंट जागा जागा थांगा गाखाय अबा हेके रमप्रि सप्रि खायजागो तिनि सालसाया सालनिया जों नगै दङ सालब्रुं ब्रुं जों नगै दङ जे सिनि बुरि रकनो अबा हेके खालाय दंमोन आबन बागा आन तिनि स्ट्रंग मेसेज तिनि निसिमि आन बुखु रना कयो जे कुनो समय जे कुनो जराव नरनो जुद्दिन अबा हेके बेफान बेंगेख्या किबा साकपानो तांखा किबा नन मकल चायबाय फाना नाहाका आ जागानो नर थाप्रा फुंसा रै नाखा उस्ता फुंसा रै नाखाय थैनो ताकिरि नन जे कुनो खायना नाखे आफ्रु लाखो लाखो तिप्रा सारा बसका फाइनाय नर ताकिरि आबन नन एसुरेन रुओ ताबुनि दफा सिसाय फामा जराव अबा हेके नर स्ट्रंगदि खासिदि जों
kebra ta kirdi ta kebra ta phiogdu ga ta kaisa sana musung goba masini buri rok buni dofa ba kaijagui जों जाला कलाइजाक काबुई माने बिथिरक साय आके थु थुयु अबा हाके मंगलाय दं ननो मा कयु बयनि दफाले दफा बयनि जात न जात नना हामजाय गया बननो प्ले जानो बागे सिमजा हामजागो बननो यूज खायनो बागे सिमजा हामजागो बननि वेल निनि जत जागा जुमिनि रां पुसन बागे सिमजा हामजागो ननो बखाबा हामजाय गया ननो ब बिहि खने सालामुय बिनि परिबार चालु थाना आबा हाय सालामिया आबन बागोनो खानानो दखनानो बयनि दफारा निनि दफानो चला बा फादा फाय बयनि दफानो बुरिरक नि चला बाबा के रेब दा खाइजाक अबा के मलेस्टेड दा खाइजाक अबा के साकता तांजाक अबा के बेदे बेंगाजाक जायगा आबन बागन नर सब समय सिरियसली सब समय निजेनि डिग्निटी निजेनि आइडेंटिटी निजेनि पर्सनालिटी निजेनि डिसिप्लिन निजेनि सेल्फ कंट्रोल आबन नारदे हायकेसे जों दफानो बखरनो जों प्रोटेक्शन खाइमानाय हायकेसे नरबो ननि बान्नबी ननि बन्धु रनो नरक किसिं रनोबो नरक प्रोटेक्शन खाइमानाय आबन बागेनो तिनि जों साना कलायो जुदिनो अ सुमन ब जुदिनो शास्त्र जायगा आज पार ल काकाय तिरपावो जोंते अबा आहे उना रगलाक ना काकाय जों सबाव अंखनाय नाका तिरपावो हर जों सारनाय केबो अबा आहे खायै जुदिनो गभर्नमेन्ट आज पार ल एक्सन नाया काकाय आबाके बेजाल दङ आबनो तिनि आनि सिखला रक आनि सिखलिरनो आं तिनि साना मुसङो तियार तंदि अबा आहे जुदिनो बररक साया खाइबा तके जों बनो सासे मारना जे तार डक्टर शुधु बिटि साइ फायु हुनु सिमि सैजाक गासिनि तिनर बुहुर दङ बरक संका बिथि तो हायनो सायाबले बिथि सामो तो बिनि रिजन तंनाय कारण तंनाय गाबो तो डक्टर मा सैनाय हंगा बराबर अनु सैना नाया बनि जे डक्टर कत फाइसे नाना पार्सनल मेथ ना ता मासे कत बिग इश्यू खायना नाय हनै आरो अमो तो बिग इश्यू याबले तिनि सिनि चरायनो मास्टार आलका जागाने फाय मोलेस्टेशन खायकिया साग्रक तांखा बिनि प्राइवेट पार्टनो ब तांखा कोखा गा जागा तै खर्चा बिनि बान्डे बि नगुरि रेखा आबो नगै बरलासि जागै बकिरि जागै ब तिनि बिथि मासाखा कारण बिनि कायसा डिग्निटी डिग्निफाइड लाइफ दङ ब खर्चा ब्राइट स्टुडेन्ट गा ब्राइट स्टुडेन्ट समति उंगु ग बुइबा हायबा साजान किरि जागै ब आबा हेमा खायका तिनि सिगावनो मा साकासिनि बुखौ उंगो इलिजानो नरक आबो आहे खायजा पुरुष नन लाइफ नरक राख बासरा नांगो चैलेंज खायना नङा आमति रंनो आबा आहे चैलेंज खायसे तिनि निनि बान्नबी निनि जे सराय तंना स्कूल अफ बुरि रक बाके खाबासे फायनाय फ्यूचर जे कुनु बुरिनो खायनो थाखाय आ बुरि रक साक बासाय मानाय साक प्रोटेक्शन नै मानाय आबोसै गाबोन बागे जों नायदि स्कूल सिमि बया जों तिनो अर फाय फैदो जों तिनो नुकजाखा जेता डक्टर रिजन तामो आबरक सैना नांगो मैंडेटरी केन्ता आबर नम्बर मैंडेटरी फिल खाया बिथि साखा माने साखा तांग बिथि साखा उलखे जों तिनि डक्टर अनबो जों फेस खा किकलाय मानो नगार मा सैनाय तिनि अबो पेशेंट अबा हेके बिथि साइ फेके कारण तामने बागे बबा के मोलेस्टेशन खाइजा कमते खाइजा का बिन मास्टर बाहे खाय आके डिटेल सैसे आरो सयर रुई नाके विटनेस न खाय आरो रुइयाखै आबो मा खाय हायकेसे जे बिनि मेडिकल ट्रिटमेंट जे खायमानि आबोनि वैलिडिटी तंग आबोनि वैल्यू तंग अदरवाइज आबोनि वैल्यू करि आबोन बागे आं तिनि साना मुसुंगो न थ्रु मीडिया ति नरबो जेफोर न्यूज खायफोर अकाउंट सादि जे कुनु बरक अबाके मोलेस्टेशन खायजा रेप खायजा आपरो बिथिर पान चायु का के डॉक्टर आरो थांफुरु पुइला नरक आबोन डिटेल खा मा सानाय ते आ हिस्ट्री आज माने आ स्टोरी मा सैनाय आबो सैकेसा आबोनि बिनि ऑथेंटिक का ताकासा गबो सानामु संगो न ताबि निनि मार्क रक तका बुसागो किबा कामचिलफन किचा किसे का के बटन फन काका आम तो लग न फोटो बुई अब एविडेंस ना रख दे अदरवाइज नगाबो पगै नारि ga kai आबोनि एविडेंस करिं थांगो कारण न एविडेंस मा फ्रंनाय आबोन बागना निनि जे मारि रक बुसागो मा रक आबरक न पूरा खुलगोनो न फोटो बुई मा नारनाय ता लासिदि ता किरिदि कारण आबो जे जागानो इनजास्टिस खायमने जे जागानो ह्यूमिलिएशन खायमने जे जागानो एसटी एट्रोसिटी जे खायमने आबोनो न एक्शन नायमानो आबोन बागैनो न ता किरिदि रागदि अबा हाय जुदिनो उंगै तका कुनु जागा रग नर प्लीज हाकने लाइफ न
नष्ट खाने तानायदि उल्टा सागनो लाइफ से चैलेंज खाई बाचाना सोलोंदि आबो से नंग नांग मासाव दिनै बेलेखे खा खामो आबन बागै नंग मेडिया थ्रु थै अबो अवेयरनेस नांग थु ओ अवेयरनेस थ्रु उनखा गाखाय सिनि बुहुरक संतेबो काहामखाय सिनाय सिनि राइट सिनि अधिकार तामो